Narji Oma onkri songna jagwn mewah onkri songna jagwn aru unla dal onkri songna jagwn. I love you Bodoland. Bye bye guys. Ini serba Mariam ने आरे बिनी birthday जाते. क्या बोली? मेरे को देख कैसे दिख रहे हैं? मेरे को देख कैसे दिख रहा है? बेयाव सोरबा गथ'नि सोरनिबा birthday जादों celebrate खालामगासिनो आरो बिदिनो birthday सोरनिबा celebrate खालामनायाव इदि मेथाइ दामना होयो सोरबा मारियामनो सोरबा मारियामनि birthday जादों कैसे दिख रही है? सोरबा मारियामनि birthday जादों birthday बेयावनो बाजारावनो मलावनो celebrate खालामनो हायो आरो सरजना बिलाइ सरजना अ नरसिं बिलाइ सरजनाया थैगोन नै मा एसे गिदिर इयो सुजा दे कितना बड़ा है इससे अगर मैं मारूं तुझे मैं मारूं तो इतना गिदिर सरजना फिथाइया नै मारूंगी ना फिर कान से भी धुआं निकलेंगे बॉडी से भी थालिर मैखुन 200 थाखा केजि 200 थाखानि बारा जायो 10 रियाला थालिर मैखुन बल थालिर मैखुन नों जागोन तुम खाओगे नहीं खाना जाया आं नहीं जाया थालिर मैखुन जाया चल क्या लेना है बताओ रोसिता को थाइजौ गोथां बिराद दाम सब इंडियानि वाव सुजा मजा आ गया मा नागिरदों सुजा मा नागिरदों मैं क्यों बोलूं वाव तुझे समझ में आया मतलब घी नागिरदों नों घी जायो थैनोसै मेंनानै आं घी नागिरना सुजाया दासो मोनफैबाय नै घी बिसोर बिराद घी जायो थैनोसै मेंनानै पुरा मलावनो घी नागिरनानै दासो मोनफैबाय नै लांथारगोन आरो इयो घीखौ घी मोनलाङाबानो थांला नै इनिफ्राय मारै जाबावगोन बड'लेण्डआव बिहामजो जानो होननाया बड'लेण्डआवथ' घी जाया सुजा क्या करोगे आप बोडोलैंड में घी नहीं खाती अब क्या करोगे बोडोलैंड में बहू बनोगी तो घी के बिना कैंसिल माय गॉड खा लेना तुम घी कोई बात नहीं बिहामजो बोडोलैंड में कौन ला के देगा है ना वहाँ पे बहुत मिलता है कौन ला के देगा मिलता है ना बोडोलैंड में भी घी तेरे पति तेरी ससुर ला देंगे ये लोग घी तुम रोना घी जागन बोल के रोना मुझे रोना ही नहीं आता रो घी जागन बोलो हाँ मैं भी छोटी हूँ ना पहुँच गई माय गॉड सुजाया घी नागिरना मेंनानै थैबाय आंखौ मेंबाय सुजा मेंबाय नहीं आं मेंबाय आं मेङाखै होता है जल्दी पूछिए बड़ू को अरे मोटी हो जाओगी घी खा के मुझे नहीं खानी घी कौन सा बोलो हीरो पटाना है हमें कौन सा मूड ड्रिंक मैं अभी तक खा के भी ये होता मोटू बताओ दोस्तों खाती हूँ मिला ही नहीं खाने को तू ये जब से यहाँ आई रोज अभी ब्रेड भी उसी में सीखी थी तूने तो मजे से खाई कुछ नहीं बोला तब तो ये घी नहीं था घी तो कब का खत्म हो चुके थे तुम लोग का फरवरी मैंने घी में सीखा हाँ इसको ना हमने उल्लू बना के घी में सेक के ब्रेड दे दी ये तो बटर था ना नहीं परू अमूल का प्योर घी वाला मिला है देख पारू ना लो फोन और
नायदोलेस आंकोल चिप्सफोरखौ सुजाताया मा नागिरगासिनो वाइ वाइ सब जायगायावनो वाइ वाइ नागिरो इयो फाग्लि बायदि जाखायो वाइ वाइ मोनजायाबाथाय सुजा वाइ वाइ खानी है वाइ वाइ खानी है वाइ वाइ खानी है जोंनि होजोंनि बायदियानो नङा आंकोल चिप्सफोराबो गोथाव नङा कुरकुरे ला दे तेरे लिए किसी को बोलो कोई तो मेरे लिए कुरकुरे लाओ बोरो में बोल कुरकुरे लाबना है कुरकुरे जाना इसको पकड़ो बोलो ठीक है ये भी लेकिन कुरकुरे चाहिए बोलो कुरकुरे इस कुरकुरे कुरकुरेखौ सब जायगायावनो मोनो आरोना इन्डियानि नालाय इयो ओमफ्राय सुजाया पागलि जाखायो सोरबा इन्डियाव थाङो होनबानो हर चीज में पगली बोल मुझे पागल ही बना डालो ना नहीं कुरकुरे के लिए पागल हो जाती है बोला तो सोरबा इन्डियाव थांबाथाय प्लिज कुरकुरे लाबोनो होनखायो सुजाया सोरबा काटाराव फैबा कुरकुरे लाबोनो सुजानो हाँ इतनी येलो क्यों आई मैं क्योंकि हम येलो हो चुके हैं हम मारने वाले हैं कुरकुरे लाबो लोगोफोर कौन लेके आएगा हम थक गए मैं थक गई मेंबाय या ठेंगबाय ठेंगबाय क्या होता क्या है चाहिए था जेल लिया था ना मैंने तुझे मना किया था जेल लेने को तू तो जिद पे अड़ गई ना उधर क्यों रखी फिर लास्ट टाइम आं बेखौ लांदोंमोन ओमफ्राय बेखौ आं इउज खालामबाय थागासिनो खानाया बिराद गगासिनो आरो बिराद रेजें जालांबाय खानाया ओमफ्राय दायो बेलेगखौ लानानै नायनि आरो बेखौ लानि वाटिका हेयार क्रिम लागायथारनांगौ उफाय गैया डिउटियाव थांनोबाथाय जोंनियाव फार्स्ट फैजेनबा खानायानो ओरैबायदि गदोंमोन माने खाननो हायामोन खानायखौनो खानाबाबो रुमानो माने खानाय जाजोबोमोन जोंनिया दाबो गयो ओमफ्राय सेम्पुखौनो सोलायगासिनो जोङो मा सेम्पु सोलायबाय थायो होमबाबो मोजां जायाखै दा काटार एयरवेज ओ देखो शांति लग गया मन को सुजा न'आव थांगोन ओंखाम उखैदों भुक लागे उखैदों बोलो सोर लांबावगोन जोंखौ दायो सुजा सोर लांबावगोन सेम्पुआलाय सब दंजोबो ओमफ्राय मिन्थिला आरो जों माखौ इउज खालामबा मोजां जागोन बेयाव फैनानै सब सोलायफैजोबनांबाय आगोलाव इन्डियायावहाय मा जा बाहायोमोन बेफोरखौ सब सोलायनांबाय बेयाव फैनानै होजोंनि लाबोनाय बुस्थुफ्रा जेबो खामानि होआखै बेयाव जोंनि थाखाय गथ'फोरनि गेलेग्रा सुजाखौ नाय मारै जाखो क्या दिखाया था मैंने हाँ बे गेलेग्राया गथ'फोरना ना गोरानखौ नायनाय ना गोरानखौ माबायदि इयावनि ना गोराना सोर मोनामो अच्छा चल दुनिया देखते हैं नहीं है वाई वाई मैगंआलाय बेनोसै सामब्राम आलुखौनो जाखायो जोङो सुजा प्याज का रेट किधर है बताओ ऑनियन रेट अरे चाइना का ऑनियन नहीं खाना है हमें 3.50 रियाल चाइना का ऑनियन नहीं खाना है हमें देख चाइना का ऑनियन चलती बात बहन जी चलती बनो ऑनियन ब्राउन यहाँ पर नहीं है नारिखल थासुमलि मा होनो इदिखौ पहुंच गए हम घर अब खाना खा रहे हैं फाइनली वहाँ पे डुबुस था ले हमने क्या बना के रखा है हमारी मेरी परू ने बना के रखी है शेफ ने स्पेशल पनीर और मैं खा रही हूँ पनीर के साथ खाना मेरे को नहीं कुरकुरे देख आजा खाने बैठ